हामबाय जोंनि मिडिया न अमो हंका आगिन कक्सा बायजाक तिनि हंका जों सिनि काइब्रि जागाव कासना हमानि काइसा जागाव खाजाक सिनाय दा कोविड-19 ता कोरोना भाइरास जराबा जों जतन सैमनो जों कमनाय 5000 जागाव 1000 बा 1500 न जों गथुमनाय राखा जों फायनाय हाथाय कथार बरमाव अबनतिनो तिनि फाइनाल हेबना तिनि के जों सालका 10 तारिख फुंनि 6 सिमिंनाय आबुका इनडिफिनिट माथाय जात गासिनि दाबिदाव तो नोंसायमानो आगे जों साख्लाय जाबा बहाय इगा जों खानाबासन इगासिनि तामनाय जों डेपुटी सीएम एडुकेशन मिनिस्टार सीएम चीफ सेक्रेटारि नम्बर जाक जेता बर मीटिंग रिंगा यागिओ लॉ मिनिस्टर बाय एडुकेशन मिनिस्टर ताय डेपुटी सीएम लुसवन सेकांगो रिंगी मीटिंग खायमानि मेरन सबमिट खायमानि आबानि जों मुंसा माया जों इसा मान काबरो ट्रेवल फेयर डिपार्टमेंट टिसिमिचे एबोहाय गाम बागै सिनि जे 43 ता ताबुक संगरा मेमोरेंडम जों रजाक आ बिसिङाव सिनि पेंडिं दङ जेता सामानि जों आबोथ जे पेंडिं बिसिङाव जतनिसाय सिनि उनकुमानि कष्टमानि तंगन हिंगे खरसा खरनै खरबा के फाइनाय न मुं सामायाव दङ ताय आबन लगिवा जे आसो बरनो ट्रेनिंग खाया गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट फान्ड रहरै जे वोकेशनल ट्रेनिंग पाइमानि यागलो लोन केबनो रिया दालाय किसिसा गे आबहाय इबन बागै सिनि 25 बছর पानखा 20 बছর 15 बছर पानखा 5 बছर पानखा ताबुक सिनि बसारक बाक्सा तोरे बुरा खाबाय काजगै बसासे ताव ताइसे कलेज परीक्षा तबो एडुकेशन फ्री सम खायमालिया गाम बागै एमरक गेताव आलका बुसुक बसाफान माना नांनाय खाय नांनाय सिनि जे कोटा आगिन साजाक तामनै सिनि बरक तो परिया स्कुल थांगिया बबाइके इंग्लिश बति किनायबा इंगा बाक्सानो ने बाक्सा बीपीएल तामनै कार्ड नांगौनि साव बाक्सा अंगा पॉलिटिकल इशू खायनाय सरेंडार रिटर्निंग रंगी गोबां जरवा सीपीएम जराखावा महाय खायहननाय आमायके आमायबो माया दंगो गावमायके सोंथंजाक आमाय सोंथांनाय सिनि अमहायनि बागैनो तिनि सिङावनो गथुमो सालायो तिनिके जों थिक बुखायका बुसु जाना फायनाय बाइके फायनाय बर आवत जों साका ताय बाइके सिनि आलगा पलिसि जों बेयावनो सायमिया गे जों ताबो अमपाय सैनाय ताबो सिनि ऑल इंडिया रेडियो सिनि तेना जे आपिल तंगनि प्राइम मिनिस्टार सिनि अरनि चीफ मिनिस्टार अरनि त्रिपुरानि गवर्नर ताय सिनि जे मीटिंग फायनाय जे अलगो मिनिस्टार बाय जे डेपुटी सीएम जिष्णु देब्रह्म बाय सिनि रतनलाल आ मीटिंग तंगै सिंना लुकसमन सेका रिंमानि ताबु जरा तिनि पाइन नाय तंखा मुंसे खाया बरा सिनि अल लामा कासमावो ताय जरा ट्रेवल फेयर सिनि बागै सिंमा खाय तंनाय साक नांगिया ठीक मटेखा नाया चेरि नाया होम एप्रुव गव एप्रुव तंफानो चेरि नायनाय बंनो रना तंमनि रिया मानि अनेग्लेंसी जे साक नाया मानि अबहाय कबमा तंगो गावबनि बागै तिनियो जों अबसं क्राक अल लामा कासमाव जों थांगो खायनाय अमगे तिनियो जों हर प्रथम फायो